जों दिनै राधानगर जों मानमानि अबनतयै बेलायखे तंथातक कैसा पांडा पांडा फाइमाजाखा चिनी बरमगोनां इंडस्ट्री एंड कमार्स चिनी स्टेट मिनिस्टर सार विश्वकेतु देव बर्मा बेलाय चिनी कपाल काहाम बेनि बागै चिनके याफा खरबलायनाय अमाहाय ख्लायै चिनी ब्रादार डिकन याखायबा चिनी केटेकिस आणि आं फायुं न माग्राय देव बर्मा बनो बेला हामबाय और गोबां मा चिनी ससियेल वार्कार्स ताय गोरों गोरों चिनी कैथलिक चार्च नि अक्रा चाका ताकुक ताय बुकुक सं ताय कुसुकाबा दरनोबा बेलाय कायतोनि मुंते हामबाय मारो तिनि बाय 25 বছরनि सिगां हाथायाव कायतर नांजागै और कायसे गोथार बिनि नक और तांनानि बागै दायगिखा जों पयतसाव ब जदि न चुबायाखाय ब जदि न फानरियाखाय दिनै मुसुक बिसि कलकमा जोंर फाइ बांला खामो आं तिनिबाय प्राय 49 years आं ख्रिस्टियान मानि आं जिसुनो मानि तिनिबाय प्राय 49 বছর ताई बिसिसानि परे आं मरुक फायनो परे आं सागो थां सगैसिनाय बने बागै तिनि अमाहाय जागाव विशेष के आनि सार ओकरा बलराम देव बर्मा बनरनि फाउंडार जराव बुसुक तेक्तमान खना जों जरा पुइलाव आमसाय ख्रिस्टान नाय र कैथलिक पांथं बेप्टिस्ट पांथं बिलिभार्स पांथं जे काय तनो मानाय र जों बुसुक कष्ट माखा जराव के बखरै साइसुं दगा बेराबै साइसुं न खामतामै साइसुं न रोसाबै साइसुं न बाइबेल पढबै हायना हाय दगा खलबै थांमारनि जराव ओंखार जराव जखन और हामिया जरा फाइफ्रो हासालनि दयगलनि और फाइनानि गाय आयें सागाव चार्च बा राधानगर चार्च नि और फाइना गाय हर साल आजराव चिनी बलंग तंनाय रव आकारमान जरा चिनी ख्रिस्टान नंखाय मकल कायमा बजुदा कायसा कायसा नों ख्रिस्टान नाखाय ख्रिस्टान यानि पयनो जानाय दं रमैतलां जाखाय ख्रिस्टान गाय तैसा बुजां मानि अन्य रकम ताय फुं माफानो बिसि बुजागो अबनि बागै कायतर जोंना आसुकै रिखा आमसुकै रिखा निनि कमामानि कमाई थांगा जरा कैसे जों किन्तु तिनि और जे सिनियर सिटिजेन हेमानो चिनि बिसिङ हिरामणि बिहिरक आफुनि लगे लगे चिनि खुदिराम सं बुखुंनै ताई चिनि अमरनि जे सामुं नंमानि कमको गैया किन्तु जिसुनि बिसिं थैनांगौ सम्भव आं सिगांबो जम्पुइनि सेन्ट मेरि कैथलिक हली ततहने बनो सेंट मेरी होली स्कूल नी
borni annual day parents day thangkurang mas kamazak obor ke kibli ribania mokai to ni bising tui kamai thanganeng ei je tini jer samung sablai mani or samung suinai ro o kathar bible suinai ro ni roman script bai tabuk jara kuno jara chini borok kabangma larne khub pondit angbono hamini samaya nijini kok thai bai Mahabharat Ramayan keu suinai to tongba tini suna bose suarika suna bose phan rekha o phan re mane bagina tini sung saiman kha tini jaga phaisa pai bon bagai বিশেষ করে যারা ফাউন্ডার কেউ হয়তো ও হা সংসার জায়গায় থাকজাবাই কেনা বর্ণব তিনি হাই সালসে মুতুমানো বর্ণি শাক থার মানে বর্ণি শাক সই মানে বর্ণি যে স্যাক্রিফাইস বরং যে খালগই ও হাতাই শাকাও যে হাতায়ও গাড়ি গিনি নক করই তিনি 50 বছরनि सिगां फान जोंबो अ एलाकाय हिमजाक अ लामाते हिमनानि किरियो फाइनानि किरियो ताबुक तामुङै थांगा अबेबां नकायतनि हामजाक मानि तिनार तरक तिनि जों जे सेनेन्ड्रि अर जे स्कुल गायसाक मानि कायतनि बिसिं तिरि जाकामो Nini borok tini osuk doroti thangmani wal hayung gose sinchiri hayung chini borok American Latin American theke shuru khaye chin borok krung jaga thangjak जों जदि न कायतनो मायाखाय तिनि कायतनि बिसिंति जरि इंग्लिश मीडियम फायाखाय तिनि सिङाव जागा थांमांला खोमा अपनी बाकी ना तरक तामनी बाकी तिनारो इंग्लिश मीडियम के बरक कुथुम बांग्ला मीडियम के वांसा पंचायत पढ़ने करी क्या सिंह साउ आथिक ऐसे हमरा पढ़लाम ना तुमरा केरे पढ़से ना हमारे इन्हें पढ़ले चाकरी पाइतो ना नहीं बरो साले किसने ब्लेसिंग काय तो रास्ते कैसे ना हमारे रिखा कान मुंगमान का सुमुंगमान का कोमुंगमान का ताबुक इंजीनियर डॉक्टर चिनी बिसिंगो कंपटीशन हामिया बोतंगो ड्रग्स आव बुहां तलाव तब थु बिथिसा जाखाय मुरुमुइ तंनाय बोतंगो ब्रह्मबसं तरक ससाय मातो गुनाय कुबुइ लामा तो कायतनि जे कुबुइ लामा ओ लामा जों जरि सय थांगाय नों जीवनो नों थैया नों थैबानि यागल फन कायतनि याग्रा याग गथाङै नि फला शान्ति माननाय अनेक गरब दङ थैमानि यागल फन बो जीवन फन शान्ति मांगला खंजागो फैबाय किन्तु जों जारा ख्रिस्टान रक जारा कायतबर बरि तंजांनाय रक कायतनो जे बरक खपुं सापुं लेखापड़ा क्रिपां तुम तिनि खरकसा आनि भाई थैथांगा लेखापड़ा क्रि हायबो बो ख्रिस्टान बथुनान सेगां कबांमा जरा नाय बो सुरियो बासा फुरबो सुरियो बकिन बाइबल पढिमि हायबानो बकायतनि कोनो काहां के साइमान आबनि बागै हामरि मानो कबांमा हामरि मानजा साबुतै ताखौ बुखौ बेबां हामरि कबांमा मानो ताइबार कक्साया कायतो लबजाक थं कायतो सुबा थं अमायकेनो तरक जों बुसकांगो गागो मा थांनाय जों ताइ थैलिया कायतो जोंनो खसाका बिनि यागै जोंनो बामखा अ दफा कमानानि थांमानि तिनि अ दफा ताइसा बिनि जागावनो फायसबाया आबनि बागै हालालिवा कायतो न बेलाय हामबाय जत फाइनाल नबो हामबाय रुइ आनि किसा कक सामानि अरन पाइखा